आ थानसाना हामजागै जिन बुबाग्रानि जे रिंमानि आ रिंमानो गसिवै हामजागै खाफुरै फाइका जिनि I-50 नि आदं संग जिनि I-50 पार्टी रग आं बरनो पुलावनो आंखौ सना सगं बरनो हामबाया फरो रेखा काहामिया फरो जिन I-50 नि ताकुते बुक संनो जिन बुबाग्रानि जे थानजा आ थानसाना हामजागै जे बलगिर फाइमानि आं बर बाय आं तिप्रानि इंगै आं बुबाग्रानि इंगै आं तिप्रसा बसंगै आं खाबे खबे लामसगो जिन I-50 नि ताकु बुक संनो पुलावनो जों ताङै थानजा मा होन जों बतन साइमानो 70 बोसोरावमै 75 बोसोरावमै जों तिप्रसा बर थाङै सगैया जों बेबाक साइमानो आ अबस्थानो आ कन्डिशनो जों जदि जे किफिलि मानफिनानि जिनि जे तिप्रसा हांफ्राय जों तुबनानै हिङाके जिनि थानोसा बेखौ लामा करिखा ताकुते बुक सं आबै जों थानजा मांगो तिनि आ थानजानि खराङाव तिनि गोबां मारि जों पार्टी रुफाय मानजु फाइया आं बरनो हामबाया फरो आ थानजानि पिछने गायसानो लामा गायसानो जिन आइसि मं आबं गासिन बुबाग्रा एमन खरसा बरक बुबाग्रा के बङै माया आं लेमन ना मुसुङै बुबाग्रा ngै माया नरक ना मुसुङै बुबाग्रा माया बुबाग्रा खरक सानो जिन हा बुबाग्रा खरक सानो बिनि नाइसिक मं बिनि सामुङ नाइसिक जों ता माहिम लायनाय जों जे तङै जतन आरो जों ता प्रजासि जों दा बुबाग्रानि सामप्लि गायसे समय गायसे जराव बुबाग्रा बेबक जागा थाइनु जाय मानिया आबागै जों ता जिनि बि प्रजारक बा जों बिनि सामदेरो जों सावमा खायो तिनि जिनि तिब्रासानि थिनां बर थाङै सगैनाय आबोताव जिनि बुबाग्रानि यागो जों याफारि मारनाय ताकुते बुक सं जों दिनै ताङै थानजामा ओं नायदिक 21 नभेम्बर 2020 जिनि बिजुजि देबना बुथार जागा फियाबा जों नगो तावफाना कुनो जे बुथारनाय रक कुनो रमजामा करे कुसु करे आबो ताङै ओं आबं माने पिछल कारण काइसेनो जिनि बरनि थानि प्रशासन करिखा जिनि बरनि थानि जिनि हानि शासन करिखा आबै तिनि बर बुथार जागो जिनि बोरै सिगला रक रेप फाइजागो गोबां मा रेप बुङो बुथार जागो फियाबा जों कुनो मानथाय जे बुथारनाय जों वयसनो जों रमै माया बर शास्ति माया रम जागैबो यगै थाङो सप्ता काइसे 10 दिन केनो आ ओंगै तंमाने आमरनो मोथाना अंगे जों जिनि बरक जिनि हा मालिक जिनि बुबाग्रानि यागो जों जिनि तिब्रासान थिनानो जों थाङै बिनिया बिसे मारैनाय जों फाइदि जों थानजाङै जों समायमा तांनाय दिनो अबिचरन अ हातियो जों समायमा तांनाय फाइदि अ केबल वाइसे जों जिन बुबाग्रानो या फारने लाइसोवानो 70 बोसोर पुलि जागो तंखा वाइसा बुबाग्रानि यागो या फारने नाइसिनो आबुनि यागो ल जिन तिब्रासान थिनां बर थाङै संगै नरग आबो कल्पना खाइमांलाक जिन तिब्रासान थिनां बर थाङै सगैनो नरग आबान सगैमांलाक बुबाग्रा सरकारो करै गभर्नमेन्टनो करै आबुनि यागो फानो बुसगा जबाय दं करona पुरनोका मासाया मानैया गोबाङा सुबावै केबो बर सरि हामिया मगल नुगिया नक करै बुतांगिरि दङ बकुनो गभर्नमेन्ट करै बदि तिब्रासान बा सामखाय दं हंगे जों बहाय बरनो जदि जागाव तरांगै जों जै बिनागो सातया फरि माने कांगे जिन तिब्रासान थिनां बर सङैनो आ दिनि समान सुगै आं तिनिनो कयो बुसगांनि एडिसं मारिवो जों जेसगाबो जिन थानसा जिन बुबाग्रानि जे तिब्रा जिन I-50 ते गोबां मारि जों पार्टी फाइ दङ बरनो जों गोबां बुट दुइ कप्लाइ खावै एडिसियो जों मा आचरनाय ताकुते बुगुसं आमसिको साविनो बुबाग्रा आइलकथों I-50 लक लं लेफ्ट तिब्रा दफा लं लेफ्ट जिन तिब्रा बसं ते जों साथों हामबाय